गासैनिसिमबो खुलुमनाय धेमाजि डिस्ट्रिक्टनि दीपांकर बसुमतारीखौ इनायै खास्रि बिस्रियैनो जिउ फोजोबबाय आरो मा जाहोननि थाखाय बिथांखौ जिउ फोजोबनो मोनखो बिथांनि जिउ फोजोबनायनि सायाव न्याय मोनगोन ना मोना समाजो फोरमायसिगोन नाथाय लोगोसेयैनो आं बे बाथ्राखौ बुंनो सानो जोंनि बर' समाजनि बिदा फंबाय बिब' बिनानाव गासैनिसिमबो आंनि खावलायहरनाय जों जेरावखि थाया मानो जों जेरावखि थाङा मानो हान्थिनाय समावब्लाबो जोङो बहाबा थांनाय समावब्लाबो जों गावनि जिउखौ जिबनखौ देहाखौ जोथोन ला मानोना जोंनि बर' फिसाफोरा सानफा एफा गुबुन हारिजों जिनाहारि खालामजानाय गुबुन हारिजों बुथारजानाय खास्रि बिस्रियै बेफोरखौ नोजोर होनानै जों गावखौनो सांग्रां लाखिगोन नै थांनाय साननैसो सिगांसो धेमाजि डिस्ट्रिक्ट सानजारि नोगोरनिनो माखासे सानै साथाम सुबुङाबो बोलि जानांबाय थांबाय थानाय समावनो ट्रेनावनो बिथांमोनाबो बोलि जानांबाय नैथि खेबाव साननैसोनि उनावनो दिनै बिथांमोनखौबो दीपांकर बसुमतारी बिथांमोनखौबो खास्रि बिस्रियैनो जिउ फोजोबबाय मा जाहोननि थाखाय आरो बिथांमोननि न'खरा मा फोरमायखो भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना नायलांदो थारैनो जों गुबुन गुबुन जायगायाव थानाय बर' जोहोलावफोर जोहोलावजोफोर जों गावनि देहाखौ जिउखौ गोबां जोथोन लागोन आरो सांग्राङै थागोन आं बेखिनिखौनो खावलायहरनाय थाबाय गोजोन्थों। थारिखआव थांदोंमोन केरेला धेमाजिनिफ्राय ओमफ्राय दीपांकर बसुमतारीया जि मास मोनबासो जाहैबाय जानायनि गेजेराव बिथांमोना दंहैयोमोन केरेला एर्नाकुलम डिस्ट्रिक्ट पस्ट अफिस गोलैयो महाटिपुरा बिसोर थागिबि जायगाया जाहैबाय आदमपुरा कम्पानिपुरि बेयाव सासे मालिकनि खामानियाव दंहैयोमोन बिसोरो समिल होनो टिम्बार होनना बुजायो बे समिलाव खामानि मावगासिनो दंमोन बिसोरो मावनायनि गेजेराव बिसोरो लोगोसे फ्राय दंमोन सासेल' नङा महन्त स्वर्गियारि आरो लोगोसे दीपांकर बसुमतारी आरो लोगोसे उरिस्सानि गपाल मल्लिक आरो नगावनि सन्तोष रय बिथांमोना इदि लोगो जानायनि गेजेरजोंनो दाख्लै मैया थांनाय सनिबारनि समाव फ्राय बिगुमाया जेब्लानोखि बिल सिल होखांजोबलाङो बिल सिल होखांनायनि गेजेराव बिथांमोना ज' लोगो नांनानै गपाल मल्लिका होनदोंनो आं न'आव थांनोसै नोंथांमोनखौ आं माबा मोनसे खालायना गालांनोसै होननानै बिदि होननायनि गेजेरजोंनो बिथाङा महन्त स्वर्गियारिखौ रां होनानै लाल बथलसो लाना फै होननानै बिथांखौ थिनहरदों महाटिपुरा बास स्टेन्डआव बेयाव दंमोन जों बास स्टेन्ड खाथियाव दं जोंहा बियार बार मोनसे दं बेयाव सब बुस्थुखौनो मोनो निसा जातीय बुस्थुखौ बिनि उनाव सन्तोष रयआ जेब्लानोखि आं बेदरखौ लाना फैनि नोंथाङा लालखौ लाना फैदो आं एवबाय थानि ज' जों गासैबो लोंलायसिगोन लोंखांनायनि उनाव गपाला गाबोन थाङोबालाय जों बिदाय होलायनोसै होननानै बिसोर ज' रायज्लायदोंमोन बिनि गेजेराव सन्तोष रयआ सनिबार मोनायाव बिसोरो 10:30सिम थादों 10:30नि मादाव सन्तोष रयआ गावनि रुमाव हाबहैदोंमोन गावनि रुमाव हाबनानै बिथां महन्त स्वर्गियारि आरो दीपांकर बसुमतारी आरो लोगोसे गपाल मल्लिक बिसोर साथामा बे गावसिनि रुमावनो उन्दुना दंमोन सनिबार खालि सनिबारनि समाव जादों सनिबार मोनाबिलियाव बिनि उनाव बिसोरो ज' थानानै साथामबो उन्दुनोसै होननानै 10:30 समाव सन्तोष रयआ गावनि रुमाव थांनायनि सिङावनो बे साथामनि गेजेराव मा जाहोन जालायदों बेखौ सन्तोष रयआ मिन्थिया होननानै फोरमायदों नाथाय आं सानोखि मा गावनो गाव लोगो जानायनि गेजेरजोंनो नाथाय आं सानदों मा आंनि बिहेवाव गेलेदों मा सन्तोष रयआनो माबा मोनसे निसा जातीय बुस्थु होनानै बिथां सानैखौ गावसोर क्लेम खालायनानै बुथारदों नामा होननानै आं सानखुमादों दानदों होननायबो बाथ्रा खोनादों बिथांमोन सासेखौ गोदोना दानदों होनदों आरो सासेखौ बिखा जराव दानदों होननानै खोन्थाहरदों सन्तोष रयआनो नाथाय दाहालागै जाय माने नोंथांमोना जायखौ सन्देह खालामदों बिथाङा गावनो बुंहरदों सन्तोष रयआनो बुंहरदों ओमफ्राय दा सन्तोष रयआ होनदों आरो दासिमहालागै गपाल मल्लिकखौ मोनाखै ओमफ्राय कालिया होननाय सासेखौ पुलिसा लानानै सन्तोष रयआ नगावनि कालिया उरिस्सा कालिया हमजाबाय
कालियाबो हमजाबाय सन्तोष हमजाबाय सन्तोष रयाबो हमजाबाय ओमफ्राय गपाल मालिकआ दाहालागै हमजायाखै बेनि थाखायनो दा गपाल मालिकखौ हमनो थाखाय कालिया उरिष्यानि कालियाखौ केरेलानि पुलिसा दिनै फुंनि 3टा बाजानि ट्रेनजों गपाल मालिकनि न'हालागै फैगासिनो दं बे थांखिखौ खोन्थाहरदों आंनो सन्तोष रयानो दाबो बिथांखौ आंनो खोन्थानाय बायदिबा बिथाङा खोन्थाहरबावदो आरो आंखौ मा होननानै आं डेट स्पट जानायाव जायगायाव आं दा फैगासिनो दं आंखौ असिया लाना फैदों होननानै बेखिनिखौ आंनो खावलायहरदों बिथां महन्त स्वर्गियारिनि बिसालथि नोंथांखौनो थोंजोङै फनजों खोन्थाहरदों ओमफ्राय ओरै दिपांकरनिबो आं बिसालथि नोंसिनि बाबाया माला दंहैयो माला थांनायमोन ओजों देर मास जाबाय बाबाया माला बिदि जानाय मिथिनाय नोंसोर मैयासो बेलासियाव मिथिदों बाबाखौ बिदि जादों होननानै बाबानिजों लोगो सासे दंहैयो बैसा एसे खोन्थाहरदो जोंनो दा मा लुबैदों नोंसोर आं बाबाखौ जायोमोन थादों बेखौ नांगौ आंनो खामानि मावनो थांदोंमोन ओमफ्राय मैयासो मिथिदों जे गुबुन रायजोआव खामानि थांना सोरबा बुथारजादों मा बुङो नोंथां आंथ' इखो मुथते दुखिखौ हास्ति होनांगौ बिखौ माने फासिखौनो होखानांगौ मानो होनबा बिसोरो न'खरनि आर्थिक अबस्थानि गाज्रिनि थाखायसो बिसोरो गुबुन रायजोआव थांदोंमोन खामायनो थाखाय नाथाय दुथांफोरनि आखायाव गोमानाय जाबाय नाथाय बिसोरखौ फासि होनांगौ हास्ति होनांगौ आरो आसाम सरकारखौ खावलायो आं मानगोनां डक्टर हिमन्त बिश्व शर्माया जाहाथे न'खरखौ मोजाङै नायो आरो दुखिखौ हास्ति होयो फासि होयो आं बेखौनो खावलायो आरो 10 मासनि गथ' थालांदों मा मावनानै जागोन बे गथ'नि नामानो जाबाय दिपांकर बसुमतारिनि फिसाला आरो हिन्जावनि नामा जाबाय निबारि बसुमतारि मा मावनानै जागोन बिसोरथ' जेबो गैया न'खराव जेने थेनेसो माबानानै गुबुन रायजोआव खामानि मावनोसो थांदोंमोन इसोरथ' जेबो दुखिखौनो मावखायाखै माने 4 नभेम्बराव शनिबार दिनाखन हरनि 9टा बाजायाव फन हरबाय फना इनिफ्राय हरनि 9टा बाजानिफ्रायनो सुइच अफ मानि थाखाय सुइच अफ होननायाव ओमफ्राय सासे बैसांनो फन हरबाय फन हरनायाव ओमफ्राय नायनो खोन्थाबाय रुमाव रावबोआनो गैया दानथारदो सुथारदो बिदि होननायनि खोनाबाय मानसिफोरा सानैबो गैया जाबाय सासेया जाबाय महन्त स्वर्गियारि दिपांकर बसुमतारि सानैबो दुथांफोरनि आखायावनो गोमानाय जाबाय बिसोरखौ मुथते हास्ति होनांगौ फासि होनांगौ जों बेखौनो नागिरो मुथते आसामनि मानसिफोरा जयैनो जानांगौ आसामनि मानसिखौ मानो बिदि खालामबाय दं बिसोरो बेखौनो आं होननानै खावलायनाय जाबाय गोथैस'आ गाबोन सफैनाय जागोन गाबोन सफैनाय जागोन होननायखाय मालाबा सफैयो दाथ' होननोथ' हाथ'वाखैना पस्टमर्टम खालामनानै हेगारहरगोन होनदों बिनि थाखाय गोजोननाय थाबाय माने जाहाथे सबबो लोगो नांनानै आसामनि मानसिफोरा ज' जानानै गुबुन हारिया जाहाथे बिदिहाय खालामनाङाथो हास्ति होनांगौ फासि होनांगौ बेखौनो आङो खावलायनाय जाबाय रायजोफोर सबबो मदद होदो बेखौनो आं खावलायनाय जाबाय बड'लेण्ड पर्टेलखौ साबायखर बावग्रोबाय दा बेवहाय न'खरनि उसुबिदानि थाखाय न'खरा गोरिबखाय बिथां महन्त स्वर्गियारि बिथाङा केरेलायाव न'खरनि माखासे जाहोननि थाखाय खामानि मावनो थांदोंमोन दा बेवहाय थांनाय सनिबारनि हराव माखासे गावनि रुमाव थानाय दुथांफोरा बिथांखौ खास्रि बिस्रियै दानथारलाङो आरो लोगोसे बेवहाय दा बिथांमोना जेरैबायदि खास्रि बिस्रि बुथारजादों दाबो बिथांमोननिफ्राय डिटेल्स जिथुनिखि रिजाल्ट जाथाय जानाय बेखौ जोङो मोनफुंनो हायाखै बिथांमोना दासिमबो जा केरेलानि कम्पानिनि बिगोमा बिथांमोनाबो दिनैसिम जोंनो मोजां डिटेल्सखौ